हारियानायाव खुंजानाय हादोरारि धोरोमारि सावरायमेलाव बाथौ सिबियारिफोरा बाहागो लाहैदों। आसामनिफ्राय बर' हारिनि जानानै आरज गाबनाय हाबाफारिखौ मावफुंदों। 20-21 आरो 22 सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय हादोरारि धोरोमारि सावरायमेलाव दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बाहागो लाहैदों। हादोरनि धोरोमारि गोजोन खौसेयै थांनानै थानायनि मोनसे सावराय जथुम सामालखा हारियानायाव 20-21 आरो 22 सेप्तेम्बर 2024 इं खालार सानथामनि हाबाफारिनि नैथि सानाव हादोरारि धोरोम सावरायमेलाव दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बाहागो लानानै गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया बिबुंथि हरो। हादोरनि गुबुन गुबुन धोरोम एबा गासै खना खनला थानाय धोरोम सिबियारिफोरा बाहागो लानायखौ मिथिहोयो, लोगोसे हाबाफारियाव बाहागो लानो मोननायखौ लानानै गोजोननाय फोरमायो। निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै हारियानानि सामालखा बनबासी कल्याण बे आश्रमनि बानजायनायाव भारतनि धोरोमारि आफादफोरखौ लानानै मोनसे सावरायनाय जादों आरो बेजों लोगोसे धोरोमारिनि सिबिनाय खान्थि बेफोर गासै दिन्थिफुंनाय हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुमनि जानानैबो बाहागो लादों आरो बेवहायनो जे भारतनि सिङाव थानाय गासै रायजोफोरनि सिबिनाय खान्थिफोरा दिनै बेवहाय बाहागो लाफैदों। बेवहायनो जोंबो बाथौ धोरोमनि आसार खान्थि गासैखौबो जोंबो देखायनो मोन्दों आरो दिनै बे जोंबो आसामनिफ्राय फैनानै दिनै बर'नि गुबै बाथौ धोरोमखौ दिन्थिफुंनो मोननानै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोंबो गोजोननाय मोन्दों। मानो होनबा दिनै भारतबर्षआवनो दिनै जोंनि बाथौ धोरोमखौबो गोसार होनायजों लोगोसे मुलुगनां खालामनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ दिन्थिफुंनाय जादों आरो बेनिखायनो जोङो गासै जों बाथौ धोरोमारि हिसाबै गासैबो खावलायदों जाहाथे जोंनि बाथौ धोरोमा जोङो आसामावल' नङा, आसामनि बायजोआवबो दिनै नेसनेल लेभेलावबो जोङो गोसार होनो हाबाय आरो बेनि थाखायनो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बाथौ सिबियारि बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बाहरबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.